मोजाङै खोनासं रायजो राजानि सिमाव माब्लाबाबो दै होनो दासा नोंसोरनि गोदै गोदै रावावनो सादा सिदा रायजोफ्रा नोंसोरखौ भट होनानै देखायदों अब्ला नोंसोराबोथ' बिसोरनि थाखाय माबा मोनसे मावनो गोनां दं बेबायदि मुसारिया कमलनि राजनितिखौ दागेले हानायमानि हारि जौगानायनि खामानि मावनो नाजा हाजार बार देरहागोन बेबायदि गिदिर मानसि जाबाय साननानै राजनितिकनि लिडार जाबाय साननानै गुबुन हारिनि हिनजाव लानो हाबानो नोंनि मावनांगौआ जोब्बाय दासा हारिनि खहा दं गुबुना हाजारखि बुंथों मानसि जाथि मुगैनो मोना होननानै नाथाय जोंबो बुंगोन मानसि जाथि मुगैनाया जोंनावबो गैया गुबै खोथाया बेसो बर'नि गोबां गिदिर गोलावफोर IPS ICSफ्रा गुबुन हारिनि जुलि लानानै गावनि हारिमुनिफ्राय दोरोदलानायखौ जों नुनो मोनदों खहाया बेसो बुजिनो मोनदों खोथाखौ आरो बुजिनो मोनाखैब्ला हिनजावनि मेख्ला सुनानै न' सिङाव हाबसोना थानो बेबायदि बायजोआव मुगैजाथाव राजनिति खालामनो